Tik no थांनो ओंखारनायावनो बे माने शिवमा बिराद गाबबाय आरो आंनि खोमा सागासिनो दं होननानै थारमाने गगा मोननानै दं एसे गुजुनानैबो दं ओमफ्राय दा गाबबाय ओमफ्राय दा खोमा सानाय आं मा खालामनो सानै सानै गथ'आ मा जादों मिथिला आरोना Hello everyone, Mami angni thakai bekho labodों आं बहुत मोजां मोनदों आं बहुत निजोबाय थादोंमोन मामिया Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. तो लोगोफोर दा जों दंफैयो सेंट्रेल मलाव गुवाहाटीयाव GS रोडआव थानायाव एक्चुअली शिवमनि थाखाय एसे शपिं खालामनो फैबाय एक्चुअली मा जाखो जों तारमाने गुवाहाटीनिफ्राय बबेटा रोड फैनो ओंखारदोंमोन थिक 5टायाव ओमफ्राय शिवमना तारमाने बिराद खोमा सादों होननानै गाबबाय एसे गगा मोननानैबो दंमोन गथ'आ ओमफ्राय आं डक्टरखौ फन बुबाय ओमफ्राय बिथाङा आरो जोंखौ 8टानिसो अपॉइंटमेंट होबाय तो जों सानबाय जे बे टाइमखौ माने एसे शिवमा गाबबाय थानायखाय सानबाय न'आव थाबाथ' बे बारा गाबबाय थागोन तो एसे डिस्ट्रेक्ट खालामनो थाखाय बेखौ बिजि दोननो थाखाय जों सेंट्रेल मलाव फैबाय ओमफ्राय दसे गेलेहोबाय आरो लोगोसे सानबाय जे एकबारनो शपिंबो खालामखानोसै बेनि थाखाय एसे जिबो बायनो दंमोन माने आंनि बिबनांनि हाबा सफैगौ ओमफ्राय आरो उनाव टाइम मोनगोन मोना स' दिनै सानबाय माने फैदों जिहेतु बायना लांखानोसै एकबारनो तो दिनैनि भिडिअ बेनि बागैनो जागोन तो नोंथांमोना अननानै भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय बेनाथ' ग्रीन कालार फेभरेट तो माने दा ग्रीन कालार जिरायनो थाखायसो बाय नेबाय दङ आरोना ग्रीन कालारनि बे चेयारखौ तो बे गोजौ दङ नालाय ओंखाय बेखौ नेबाय थाबाय बेलेग कालाराव जिराया ओमफ्राय बे ट्रेनावबो जिरायानो बे गिदिंनाय सोरखियावसो जिरायगोननो तो बेखौनो दा नेबाय थाबाय तो नोंथांमोना अननानै नायलांबाय थादो तो फाइनली ग्रीन कालारा गाहायाव फैबाय तो गाखोनो नागिरबाय बियो ओमफ्राय देग्लाय तारमाने मा जादों जोंना बरपेटा रोडआवबो आथियाबारि मेला जायो नालाय ओमफ्राय अखा बोथोराव जाबाय ओमफ्राय बेना बे टाइमाव एग्जामबो सोलिबाय थादोंमोन बेसरा तारमाने मेलायाव थांनो मोनासै तो बहुत गोबावनिफ्रायनो बे मेलायाव थांगोन मामि होनबाय थादोंमोन आरोना तारमाने बिदि सोरखिफोराव बे गाखोनो बिराद मोजां मोनो तो ओमफ्राय बेनाबो लाका गाज्रि माने गाखोनो मोनासै मेलायाव थांनोबो मोनासै ओमफ्राय एग्जामबो जोब्बाय मेलायाबो जोब्बाय ओमफ्राय सानबाय आरोना गोसोखौ एसे गोजोन होनोनो लाबोबाय आरो बेयाव जिहेतु दंखायो अपसना ओमफ्राय गाबबायबो दंमोन तो बेनो आरो दा एसे खुसि मोनदों आरो बे ओमफ्राय सानायखौ एसे बावथुदों बियो तो माने 8टासिम नङाबा थानो हानाय नङामोन जोङो तो बेनि थाखायनो बेयाव लाबोनाय जाबाय दसे गेलेबावथोंसै लोगोफोर जों दा मल सिङाव हाबबाय ओमफ्राय नै थिक हाबनायावनो बिदि मोखाङाव लेफ्ट साइडआव जस्ट फर किड्स लिरनाय दंना पुमा किड्स तो बेयावनो हाबनोसै गथ'फोरनि ड्रेस दंखायोआवनो तो बारा जों नायबाय थाला सानदों आरोना तारमाने बारा आखायाव टाइमबो गैया तो जेखौ माने पसायो बेखौनो फटाफट जों बायना लाबाय ओमफ्राय नै बिथिं आरो गारिखौ नुनानै बेयावबो गाखोनाय जाबाय बियो ओमफ्राय मिस्टाराबो तारमाने ओइ मासाज चेयारखौ नुदोंना मासाज लानो होननानै होनबाय तो 10 मिनिट्स ना 15 मिनिट्स लागोन होनदों तो बेनि थाखायनो शिवमखौ बेयाव दसे टाइम पास खालामनि नङाबा बे आरो बर मोनगोन ओमफ्राय आरो गाबगोन ओमफ्राय खोमाया साबाय थादों नालाय तो ओमफ्राय बे गारियाव गाखोबाथाय माने 200निबो दङ 150निबो दङ 150 थाखायाव तारमाने खेबबा फिदिङो आरो 200 बा 8 बार फिदिंगोन आरो तो जों 150खौनो लाबाय ओमफ्राय बारा गोजान लाङा बेखिनि करिडर खिनियावनो आरोना बे गोलावै लांगोन फिदिंगोन आरो खेबबा तो जायखिजाया फिदिंबाय होबाय आरो उपायथ' गैया ओमफ्राय गाव किन्तु एन्जय खालामदों ओमफ्राय सेंट्रेल मलाव किन्तु बेनो मोजां आरोना गथ'फोरनि थाखाय माने अपसन दं आरोना टाइम पास खालामनो खालि रांल' नांगौ बे मोनसे खोथा ओमफ्राय शिवमनाबो तारमाने बे फार्स्ट टाइम आं आगोलाव लाबोखायाखैमोन बेखौ तो फार्स्ट टाइम बे मोजां मोनदों आरो फैनानै ओमफ्राय नै बिथिं मिस्टारा पुरा मासाज लागासिनो दं आरो बिदिबो मासाज दङ माने बेलेग रेटनि बे 15 मिनिट्स लादों आरो 200 रुपिस लादों बेना अट'मेटेड माने चेयार आरोना फुल बडि मासाज तो नोंथांमोननो चार्जफोरखौ देखायनि आङो ओमफ्राय 200नि दङ 250नि दङ 300नि दङ माने टाइमा बारा आरोना 25 मिनिट्स 30 मिनिट्स बिदि आरो माबायदि जाबाय बाबा जाबाय मोजां मोनबाय ना तो लोगोफोर जों सेंट्रेल मलनिफ्राय दा फैदों
हाटिगाव शिवमनि डक्टर को तमने बेयाव दिनै बेनो थर्सडे नालाय ओमफ्राय बेयाव हाटिगाव मोनसे ग्लोबल हस्पिटालनि खाथियाव मोनसे फार्मासि दङ बेयाव जिरायो एक्चुअली मा जादों जों दिनै गुवाहाटीनिफ्राय थांनो ओंखारदोंमोन न'आव ओमफ्राय थिक न'आव थांनो ओंखारनायावनो बे माने शिवमा बिराद गाबबाय आरो आंनि खोमा सागासिनो दं होननानै थारमाने गगा मोननानै दं एसे गुजुनानैबो दं ओमफ्राय दा गाबबाय ओमफ्राय दा खोमा सानाय आं मा खालामनो सानै साथामनि गथ'आ मा जादों मिथिला आरोना मोनसे उनाव मोनसे जागासिनो दिनै न'आव थांनो ओंखारबाय ओमफ्राय सानबाय थिक गारियाव जों जिरायदोंआनो आरो माने न'आवनो थांसै आरो होननानै ओमफ्राय उफ मा होननो आरो जिबायदि गाबदों गथ'आ आरो गिबाय आरो जुदि हराव फैनांगौबा एफा गोजान लामा ओंखायनो सानबाय डक्टरखौ फन बुबाय अबाव जिरायो देखायलांनोसै होननानै बारा जाबा दिगदार जागोन होननानै ओरैबाबो माने गगा गुजुनायनि मुलि होगासिनो दंमोन आं थेवबो माने आं माने बिराद गिबाय आरो बेखौ ओंखायनो देखायलांसै दा उन्दुलांदों ओमफ्राय डक्टरा थारमाने 8थायावसो जिरायो नालाय ओंखायनो जों फार्स्टआव सेन्ट्रेल मलाव थांग्रोबाय थारमाने ओरैबाबो बेनि थाखाय जि बायनोबो नांगौमोन टाइम मोनथ'वाखैमोन ओमफ्राय सानबाय दिनै एखेबारे बायखानोसै टाइम आखायाव दङ ओंखायनो थ' दा शिवमखौ देखायनोसै नायनोसै मा होनो डक्टरा दा दसे उन्दुलांदों थ' दा जादों टाइमा 7:15 8थायावसो सफैगोन थ' सासेया मिस्टारा एसे आंनिबो माने मुलि दंमोन लायनो भिटामिन माबा माबि दंमोन थ' बेखौ लायगोन आइनिबो मुलि बायनो दंमोन थ' फार्मासियाव दा मुलि बायनो थांदों ओमफ्राय नै शिवमजों आंजों गारियाव जिरायनानै दङ थ' 8थाबानो डक्टरखौ देखायगोन मा होनो डक्टरा आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन थ' अन्नानै नायलांबाय थादो भिडिअखौ थ' लोगोफोर जों न'आव सफैबाय गुवाहाटीनिफ्राय ओमफ्राय डक्टरनाव देखायनायखौ आं भिडिअ लायासै आरोना थारमाने गावबो एसे बिजिमोन माने गाबदोंमोन आरोना बिजि होजागोन होननानै थ' गिबायबोमोन थ' बे टाइमाव आरो भिडिअ लानायनि माने अबस्था गैयामोन थ' जों दा हरनि 11:30 जाबाय सफैनायाव ओमफ्राय शिवमा उन्दुलांबाय एक्चुअली बेना खोमा सादों माने गगा मोननायनि थाखायनो माने गगायानो बाराद्राय जाबाय आरो बोथोराबो मोजां नङामोन नालाय दिवालियाव अखा हानायजों ओमफ्राय बे थारमाने बेहाबो एसे कल्ड एलार्जि दङ आंहाबो दङ डास्ट एलार्जिबो दङ बेनि थाखायनो बेहा जाबाय ओमफ्राय दा मोजाङानो जाबाय डक्टरखौ देखायना लाबाय एन्टिबायटिक होबाय मुलिफोरखौ होबाय ओमफ्राय सानायनि थाखाय पेरासिटामल होदों गथ'फोरनो बेखौनो होयो बेनो पेइन रिलिफ होगोन होननानै थ' दहाय डक्टरखौ देखायनाय लोगो लोगो आं खेबसे दौखाबायमोन ओमफ्राय दा उनावबो एसे साबाय थादों होननायखाय डक्टर होनदों आरो 4 घन्टा जाबा आरो खनसे दौफिन होननानै थ' उन्दुनाय सिगां आं बेखौ थारमाने आरोबाव खनसे दौबाय ओमफ्राय दा उन्दुलांबाय गथ'आ थ' नोंथांमोननो आं दिनै मा शपिं खालामखो दहायथ' देखायनाय जायासै ओमफ्राय एक्चुअली आं बिदि ब्लग बानायगोनबो सानाखैमोन अब्लाबो बेनि माने एक्साइटमेन्टखौ नुनानै शिवमनिखौ सानबाय माने बानायनोसै होननानै थ' ओमफ्राय गाबोन नोंथांमोननो देखायनोसै ओमफ्राय गावखौनो खुलिनो होनोसै माबायदि मोनदों थ' बिदिबा दिनैनि थाखाय दोनथ'नोसै थ' गाबोन आरोबाव आं बे ब्लगखौ स्टार्ट खालामगोन थ' आसा खालामो नोंथांमोना नायगोन हेलो एवरीवन मामी आंनि थाखाय बेखौ लाबोदों आं बहुत मोजां मोनदों आं बहुत नेबाय थादोंमोन मामी आंनि थाखाय बायनो होबाय थ' बेखौ खुलिनो नायनोसै बे लंपेन्ट ना नङा नंगौना नङा खुलिनो नायनोसै बे लंपेन्ट नङा बेटा नङा स्पाइडरमेन आरो मा दं कलर ब्लैक कलर में से एबे सब एमिस्टर्स दं अबे स्पाइडरमैन आयरन हल्क कैप्टन अमेरिका आयरन आरो कीला बे एमिस्टर्सा में आर खुलिनो नायनि मा दं एमिस्टर्सा बिसर रायनि बेसर हाल बे बेसर बेहाल बे बेसर नायनि बेसर आरो मोनसे फैबाय स्पाइडरमैन हल्क आयरन मैन कैप्टन अमेरिका बेसर फैगोन आयरन मैन फैबाय खुलिनो नायबाय खिरता दंमोनसिल' कान खालामबाय थानो जाबाय
खयथा दङ दे 1 2 3 4 5 5 oh आरो मोनसेया मा दङ बेयाव आरो मोनसे नायनि बेयाव मा दङ आंखौ देखायनांगोन बे खुलिनो नायनि बे मा ड्रेस नायगोन बे मा ड्रेस र' आं हेल्प खालामनि बेखौ खुलिनानै बिदि खुलिनानै बिदि बे मा ड्रेस बे आंनि थाखाय बे ड्रेस आरो बे ड्रेस लोगोफोर टी-शर्टआव तारमाने BTS नि टी-शर्ट आरोना ओमफ्राय शिवमा बिथांमोनखौ सिनाया बेथ' आरो स्पाइडारमेन एवेंजर्सफोरखौल' सिनायो ओमफ्राय गैयाबाबो बे माने गानबाय आरो आंथ' सानदोंमोन गाननाय नङा होननानै अब्लाबो जेबो कमप्लेन होआखै हेलो फ्रेंड्स आं बेखौ गानबाय आं बे पेन्ट बे गस्ला आं एसे नायनि एसे गोजानाव थांसै आंखौ मोजां नुदों मोजां नुवाखै मोजां नुदों नायनि नों दलद था मोजां नुदों किन्तु नों माबायदि मोनदों ड्रेसखौ मोजां मोनदों ड्रेसखौ आंनि थाखाय मामिया बायदों नों हेपि नंगौना नङा हेपि नों मोजां मोनदों ना मोनाखै मोजां मोनदों बेयावथ' स्पाइडारमेन गैया बेयावथ' हाल्कबो गैया अब्लाबो मोजां मोनदों ना हा हाल्क गैयाबाबो मोजां मोनदों गाननो दे होनबा हेन्डसाम नुदों ना शिवमखौ नायनि खनसे दे होनबा खुलिदो ना जाबाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोसै ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय ओमफ्राय आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामथ'वाखैबा खालामदो थ' लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय बाय